थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि जिथु दफाफोर बे दफाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसारनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर जाफुंसारनाय बे जाफुंसारनायनि जि मोनसे गोजोननाय बे गोजोननाया बिटिआरनि बाहेरायाव थानाय जि ओनसोलफोर बे ओनसोलफोरावल' नङा दिनै उदालगुरि जिल्लायावबो जों बे गोजोननायनि थासारिखौ जों नुनो मोन्दों। दायो जों बे समाव दङ उदालगुरि जिल्ला जिथु इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिथांमोना बे गोजोननाय थासारि मोनसे माबाखौ आबुङै मोनसे रंजानायखौ मावफुंबाय थादों। दा बे समाव जोंजों उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानिनो दैदेनगिरि बिथांमोना जों मिथिनो हास्थायगोन बिथांमोननिफ्राय जे बिथांमोना मा थांखिजों मा सानदों बेखौ जों मिथिनो हास्थायगोन। जोंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि बिथाङा दङ। जों बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन बिटिआर जिथु गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि जाफुंसारनाय सिमा जि बारायनाय मोनसे बयनिख्रुइ देरसिन मोनसे जि मोनसे दफा दंमोन बे दफाया दिनै जाफुंसारनायनि मोनसे लामायाव दिनै बिटिआरनि बाहेरायाव थानाय सुबुंफोरजों लोगोसे लोगोनो उदालगुरि जिल्ला हिसाबै बिथांमोना गोजोननाय थासारिखौ खालामदों। दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? जोङो दिनै जोबोद गोजानदों आंजों लोगोसे गासै बर' माहारि आरो बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठी निस्सय जाय बिथांमोना बे गोबाव सोमावसारनायावहाय जिहेतु लोब्बा दङमोन गोबां माने आलानि आथानि जानांदोंमोन खस्थ' मोनदोंमोन गासैबो निस्सय दिनै 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति बिनि जुगेदि आथिखालाव जिथु गोजोन फैबाय निस्सय गोजोननाय मोन्दों आरो जों बांसिन गोजोननाय मोन्दों बे सुक्तिनि 3 नं 1 दफा हिसाबै बिटिआर सुक्ति मथे बिटिसिनि मोनब्रै जिल्लाया बारायनानै लखिमपुरनि सिमलिगुरिसिम बारायनायनि खोथा दंमोन आरो बेखौ आसामनि गभर्नर गलाबचन्द्र काटारिया बिथाङा नटिफिकेसन जारि खालामनानै बे खामानिखौ मावफुंबाय आरो बेयावहाय बे खामानि मावफुंनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिटिआर सागानगिरिजों लोगोसे गासै बर' माहारि आरो बे ओनसोलनि रायजो राजा दल संगठन निस्सय गासैबो गोजोननाय मोन्दों आरो बे हिसाबैनो जों दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जयैनो बे ओनसोलनि मेलेमजिबिखौ लानानै दिनै जोङो बे बमा गावनाय बा क्रेकार सेलेब्रेसनखौ जों खालामदों आरो बेवहाय गासै बिथांमोननि गासैबो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों। दा जोङो बे दफा मावफुंजानाय लोगो नोंथांमोना मिथिगौ गासै 100टा गामिखौ दाख्लैबावैसो आसाम एसेमब्लियाव फोसावनाय जादोंमोन आरो बिनि उनावहाय जोंहा जे 100टा गामि सोसनबावनांगौ दङ बे फैबाय थानाय उननि समाव मावफुंजागोन आरो बे गासै खामानिखौ मावनानै बिटिसिनि जे 40टा समस्ति बेखौ फिन दाफामफिननानै गासै 54 समस्ति जागोन आरो 6 जन जे नमिनेसन बेजों गासै 60टा सिट जागोन आरो बे 60टा सिटआ फैबाय थानाय समाव दाफुंजानानै 40टा समस्तिया 60टा जानानै बेवहाय जोंनि सिटआ बारायनानै बेवहाय जोङो 60टा समस्तियाव गेलेनो हानाय जागोन आरो नोंथांमोना खोनादों आरो मिथिगौ जिहेतु 2022 मायथाइयावहाय अल इन्डियायावहाय जे लकसभा समस्ति आरो एसेमब्लि समस्तिफोराबो फिन रिकनस्टिटिउट जागोन दाफामफिननाय जागोन आरो बे हिसाबै जोङो फ्राय 15टासो जोङो एसेमब्लिजों सिट मोनगोन नैबे बिटिआर रिजन बाउन्डारि एक्सटेनसन जिखिनि जादों बेखौ लाफानानै आरो बेवहाय बिटिसि काउन्सिलनिफ्राय 60टा सिट जागोन आरो जोङो मोननै लकसभा समस्ति जों मोननायनि लामायाव थांगासिनो दङ आरो बे गासै खामानिया जाफुङोब्ला बे ओनसोलनि गोग्लैसोनाय भारत स्वाधीन जानायनि उनाव जि गोग्लैसोनाय बे ओनसोलनि मुवारि जौगाखांनाया जोबोद स्पिडै जागोन बे ओनसोलाव सोलोंथाइ बिथिं आबाद बिथिं रांखान्थि बिथिं गासैबो बिथिङाव जौगागोन आरो बे ओनसोला जिहेतु मिथिंगाजों बुंफबनाय दैमा दैसा हाजो हाला आबाद फोथार समायना हासार गोनां हा बे ओनसोलाव जुदि बे जोंनि जास्टिस जोंनि न्यायखौ जोङो आबुङै मोनफुंनो हायोब्ला जोबोद स्पिडै जौगालांगोन बेखायनो आङो आसामनि मुख्यमन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आथिखालाव बयनिख्रुइ गोहोगोरा चिफ मिनिस्टार होनांगोन बे बर' जेंनाखौ बिथाङा साहस खालामनानै दिनै लखिमपुरनि सिमलिगुरिसिम सोसननानै दिनै बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंबाय बेवहाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि बिथांमोननियावबो गोनो गोथो दङमोन दिनै बिपिएफ बिथांमोना गोलाव सम बे सोमावसारनायाव जिहेतु जानगाराव थादोंमोन बिथांमोना बिटिसिनि उनावहाय बिथांमोना गोबां बायदिसिना सोंलु खालामदोंमोन प्रमद बर' बिथांखौ माने बिटिआर सुक्ति बड'लेण्ड इस्युखौ फानबाय बिथाङा बेपारि बायदिसिना खोथा बुंदोंमोन नाथाय जाय बिथां
बिथांमोना दावहा नांनानै दिनै भारत सरकार आसाम सरकारजों सुक्ति खालामदों बिथांमोनासो मिथिगौ दिनै बे दफाखौ बोरै मावफुंगोन बोरै लांगोन बे दफाफोरखौ बोरै मावफुंनो नागिरदों आरो बे हिसाबै दिनै मावफुंबाय बेनि थाखाय आं बिटिआरनि चिफ मानाव गेदेर दिखां प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावो आरो बिथांजोंनो लोगोसे सागानगिरि लरेन्स इस्लारि बिथां सावरायग्रा आदा बिथां बेजों लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी मिहिनेश्वर बसुमतारी गासैबो बिथांमोनखौ साबायखर बावो आरो बे सोमावसारनायावहाय जिहेतु नोंथांमोना मिथिगौ बिएससिनिफ्राय समाव जागायनानै बिएससि सुक्तिनि समावनो जोङो 1135 जन मुंख्लं जों मोननो हादोंमोन बिनि उनावहाय बिटिसि सुक्तियावबो बिएलटिनि जों मुंख्लं मोननो हादों दिनै बिटिआरसिम दिनै एनडिएफबिनिफ्राय जागायनानै एनडिएफबिआ मोनब्रै हान्जायाव गावफैदों बिथांमोननि मोनफ्रोमबो सेक्सननिफ्राय गोबां मुंख्लंफोर दङ बे गासै 5000सो बर' फिसाफोरा गावनि गोथां थै गावनि जिउखौ होनानै दिनै बे बिटिसि आरो बिटिआर सुक्तिखौ सम्पन्न खालामबाय दिनै बाउन्डारि एक्सटेन्सन जाबाय बिनि थाखाय गासै मुंख्लंफोरनि न'खर आरो मुंख्लंफोरनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाथों दुखुथिया मुंख्लं न'खरफोर बिथांमोननिसिम जोंनि खर' गंलायै खुलुमनाय जासिदों आरो गासै बर' माहारिनि गासै दल संगठन बर' साहित्य सभायानो होन दुलाराय बर' फरायसा आफादानो होन आरो बिभिन्न राजखान्थियानो होन मेलेमजिबियानो होन बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठी जिखिनि बे सोमावसारनायाव खस्थ' मोननांबाय आरो बिभिन्न आफादाव थानानै मदद खालामबाय बिथांमोनखौबो साबायखर बावदों आरो नोंथांमोनखौबो जोंनि बे सेलिब्रेसनखौ फकास खालामनायनि थाखाय साबायखर बावनाय थादों थेंक इउ नंगौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जिथां दैदेनगिरि बिथांमोना फोरमायबाय दिनैनि जिथु रंजानाय जाहोन बे रंजानाय जाहोना मानि थाखाय रंजादों आरो बिनि सायाव जि दफाफोर जाफुंसारनाय बे जाफुंसारनायनि सायाव बिथांमोना बाथ्राखौ बुंबाय उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि